लोगोफोर सानब्रै सानबासोनि उनाव दिनै भिडिअ लाबोदों आं नोंथांमोननो स' जानो हागौ नोंथांमोना सानदों मानो भिडिअ लाबोआखै माथोखौ खोनानानै नोंथांमोना मिथिखाबाय मा कन्डिशनाव दङ देहाया माने बेबादिनो माने भिडिअखौ लाबोनो हायाखै आं नोंथांमोननो इसाराजों खिन्थाबाय जे देहानि थाखाय लाबोनो हायाखै देहाया थिग नङैनि थाखाय जियानो जाया मानो दिनै नोंथांमोननो आङो मोनसे पलिटिकेल रिएक्सन आं नुनो मोनदों माने साननै सानथामसो सिगां नुनो मोनदों बे जाहैबाय मा जोंनि जि BTCनि जि सेक्रेटारियेटआनो होनबाय आङो बेवहाय जोंनि जि आसामनि MLAफोर माने आसामनि गासैबो माने दैखांनानै आसाम सरकारनि गासैबो माने दैदेनगिरिफ्रा बैहाय थांनानै बेवहाय मा खालामबाय थादों बेखौ बुंनो गोनांथि गैया दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय बेबादि खालामहैनायखौ सानैसो मानसिया माने मोजां नाङाखै बेखौ माने एसे गाज्रि नोजोरजों नायदों गाज्रि नोजोर माने गुबुन नोजोरजों नायदों गाज्रि नोजोरथ' नङा गुबुन नोजोरजों नायदों जे बेबादि खालामनाया मा फिउचाराव BTCनि जि गोहो BTCनि जि पावार बेखौ सेनाय नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेबादि खालामनानै मा BTCखौ गावनि आथिं सिङाव बा गादबनानै दोननो नाजादों नामा बबेखानि UPPLआ बेखौ गुबुन नोजोरै नायदों जे UPPLआ बेखौ माबायदि नोजोरजों नायदों बे जाहैबाय ओरैबायदि जे नेक्स्ट इलेक्शनाव BJPजों लोगो नांनानै इलेक्शना जागोन आरो गुबुन मोनसे नोजोरै नायदों मा जे बेबादि खालामनो हानाया UPPLनि मोनसे साक्सेस प्रमद बर' सरकारनि मोनसे देरहासारनाय जाफुंसारनाय जे आसामनि एसेम्ब्लिखौ जे बेवहाय मावफुंहोदों जाफुंहोदों क'क्राझाराव जाफुंहोदों बेयो बिथांनि समनि मोनसे जोबोर गिदिर जारिमिन देरहासारनाय बेबायदि बुंदों नाथाय बिथांनि अपोजिशनफोरा गुबुन रोखोमै नायदों स' सबबो गावबा गावनि नोजोरथिखौ लाखिदों दा बाथ्राया जाहैबाय आं पाब्लिकनियाव सोंगोन बेनि आइडिया आंनियावबो गैया जुदि आंनियाव थानायमोनबा नोंथांमोना खिन्थागौमोन बेबादि जथुम्मा खालामनाया बेबादि एसेम्ब्लि खालामनाया मा BTCनि पावारखौ सेनाय मा BTCखौ गादबनाय मा बियो BPFनि थाखाय खहा गोनां नङाना खारन प्रमद बर' बिथाङा गावनि सासन कालावनो बेबादि आसाम सरकारनि गासैखौबो बेवहाय लाबोनानै एसेम्ब्लि खुंफुंनाया थारैनो बिथांनि थाखाय पलिटिकेलि प्लास पइन्ट नङाना बेवहाय खुंफैनायाव माबा माबि जि फोसावगोन सरकारा बे फोसावनायखौथ' गुवाहाटियावबो फोसावनो हागौमोन बबावबाबो फोसावनो हागौमोन नाथाय बेवहायसो लाबदा खालामनायनि ओंथिया मा बेवहाय पाब्लिकनि गोसो सिङाव माबा मोनसे गोदान इमप्रेसन क्रिएट खालामनो नाजादों नामा आरो प्रमद बर' बिथाङा बेबादि खालामनो हानायाव साक्सेस जादों नामा बेखौबो साननांगोन आरो UPPLनि फालनिफ्राय बेबायदि जानो हागौ स' बेबायदि खालामनाया जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां नामा नाथाय BPFआ बेखौ मा नोजोरजों नायदों BPFआ बेखौ मा नोजोरजों नायदों बेखौ नोंथांमोना बुंदों आंनियाव आइडिया गैया बेनि आरो सानैसो सुबुङाथ' बुंदों जे बेबायदि खालामनाया मा खहा गोनां बेबायदि खालामनाया जाबाय BTCखौ मा खालामनाय गादबनो नागिरनाय मोनसे पलिसि बेबायदि नोजोरजों नायदों आरो स' एसेम्ब्लि खुंनाया बबेबा जायगायाव एसेम्ब्लि खुंनाया बै जायगाखौ गादबनाय जायो ना जाया नोंथांमोना बुंदो आंनि बादिब्ला बेबायदिथ' जाया बे आंनि मोनसे साननाय जे बेबायदि जाया आइ डोन्ट नो बेनि आसल गुबै थांखिया मा बेखौथ' बुंनो हाया आंबो नाथाय आंनि नोजोराव बेबायदि जेबो जाया आरो बिसेस माबाफोर लाब जादों होनबाबो बिसेस रायजो राजाया मा लाब जादों होनबाबो आंनि नोजोराव माने गुवाहाटियाव खुंबाबो जेसे लाब जागौमोन बेवहायबो बेनो जागोन जास्ट मोनसे जारिमिन सुजुदों आरो नाथाय बेखौ सोरबा माने बिराद लाब जादों बेबायदि नोजोरजोंबो नायनो हागौ लाब लकसाना बेहाय थाबाबो जागोन बेहाय थाबाबो जागोन खारन बे आसाम सरकारनि बेवहाय बे एसेम्ब्लि खुंनायाव BTC सरकारनि जेबो फांसन गैया बेवहाय जियानो जाया मानो बेवहाय फैनानै फोसावगासे ओरैहाय थानानै फोसावगासे बाथ्राया एखेयानो बेवहाय मोननैसो गोदान बाथ्रा बुंदों नङा होमबा चिफ मिनिस्टार बिथाङा गोदान बाथ्रा बुंदों बै बाथ्राखौथ' गुवाहाटियाव थानानै बुंनो हायो नङा होमबा बा जेरावबो थानानै बुंनो हायो बेनिखायनो बेवहाय खुंनाया माबा मोनसे डिफारेन्स क्रिएट खालामदों बेखौथ' आं बुङा नाथाय मोनसे जारिमिन जाबाय बेयो जे बेवहायबोदि फैनानै बेबायदि खुंनो हायो आरो बेबायदि खुंनाया बै जायगाखौ डमिनेट खालामनो नागिरनाय गादबनो नागिरनाय बेबायदि आंनि नोजोराव जाया आं बेबायदि सानो नोंथांनि नोजोरथिया गुबुन जानो हागौ सोरनिबा नोजोरथिया गुबुन जानो हागौ बे जाबाय आंनि नोजोरथि पार्सनेल सिं मा दं बेखौ बुंनो हाया मात्र आं बेखौल' नुदों पलिटिकेलि बेवहाय माबा मोनसे लाबालाब जानो हागौ UPPLआ बास बेखौ नुदों आरो बाखि जेसेबां जि फोसावदों माबा माबि जिमान दङ बे गासैबो बेहाय बुंगासे गुवाहाटियाव बुंगासे माने दिसपुराव फोसावगासे सेम
एखे घटना नङा होमबा स' बाखि बेनोमोन आंनि रिएक्सना नोंथांमोननि रिएक्सना मा नोंथांमोना दिनैसिम मा सानबाय थादों बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोना बेनो जे सानैसो गेदेमा बिथांमोनखौ आं नुनो मोन्दों जे बेबायदि खालामनायनि हेंथायै बिथांमोना माबा मोनसे कर्टआव माबा मोनसे होदो आरो बिथांमोना माबा मोनसे केस टाइपनि माबा मोनसे होदों बिथांमोना बेबायदि खालामनो मोना खालामनाया माने गोरोन्थि बेबायदि अधिकार गैया बिथांमोना अधिकारनि बाथ्रा बुंदों नाथाय बाथ्राया जाहैबाय मा BTCआथ' आसामनि सिङावनो जाहैबाय स' आसामनि सिङाव थानाय नालाय आसाम सरकारा जा डिसिसन लायो जा थांखि लायो जाबायदि सानो बेबायदि मावनोबो हायो बिथांमोननियाव गोहो दं आरो बेवहाय प्रमद बर' बिथाङा सापर्ट खालामबाय दा थानाय सरकारा सापर्ट खालामबाय मोननैबो लोगो नांनानैथ' सरकारखौ दादों नालाय स' नोंथांमोना नोंथांमोननि नोजोरथिखौ बुंदो बेवहाय पलिटिकेलि UPPLआ मा लाब जागोन बोरै लाब जागोन बेसेबां लाब जागोन माइलेजआ बेसेबां जागोन बेखौ नोंथांमोना बुंदो बाखि BPFआ बेसेबां खहा जादों बेवहाय बेबायदि लाबोनायाव पाब्लिकनि सायाव माबायदि इमप्रेसना गोलैदो BJPनि बा प्रमद बर' बिथांनि बेखौबो नोंथांमोना बुंदो बेवहाय आंनियाव आइडिया गैया बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुङाखै जे बेबायदि खालामनाया मोनसे मोजां इमप्रेसन क्रिएट खालामनो हादों ना हायाखै बेयो आंनियाव बे आइडिया आंनियाव गैया नोंथांमोना थानो हागोन नोंथांमोना बुंदो बेखौ आं जोबनायाव फिन बुंगोन बेवहाय जेसेबांखिनि जि फोसावा मानो बै फोसावथायफोरा बेवहाय फैना फोसावालासेनो दिसपुर बा बबेबा जायगायाव थानानै फोसावबाबो बाथ्राया एखेयानो जागोन बेयो जेबो गोदान गैया बेवहाय बेनिखायनो बेवहाय मा लाब जादों बेखौ नोंथांमोना बुंदो खारन नोंथांमोना मोनसे कुइसन क्रिएट जादोंना जे बेबायदि खालामनाया माबा मोनसे डमिनेट खालामनो नागिरनाय बायदि जादों बेबायदि बुंबाय थादोंना मानसिफ्रा बिनि थाखाय बुंदों आरो आं बाखि आंनिफ्राय बेनो जे आंनिफ्राय बेबायदि खालामनायाव जोंहा जेबो खहा जाया आं बेबायदि बुंगोन आरो BTCआ जेबो खहा जानाय नङा बेबायदि बुंगोन आरो